Tôi chiếu nó người đi dọc kia. Hả? Ôi sao nó dọc nó cô. Ôi sao. Tôi chiếu nó đi dọc kia. Anh nhớ tôi chiếu con gấp có ra ngoài này. Không ra ngoài đi ăn được. Kinh vào nó dọc như thế này là không. First Bodoland Football Peace Cup 2021 बियो दिनै दाखालि माने 5 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै दिनै फैयै फैयै जोबथि बादायलायनाय जाफैबाय खोब मोजां मोनसे हाबाफारि जादों थासारिया खोब मोजां जादों मानोना दिनै नैबे मोनाबिलि समावहाय लाइट होनानै बे गेलेनायखौ होदों बेखौ नुनानै जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो बयबो लैहोर लैहोर नायनो फैदों जोङो बयबो आसा खालामगोन जाहाथे नैबेखौ जोङो मोनसे प्लेटफर्म हिसाबै लानानै उननि समफ्राव गावखौनो साफा साफा राफोद गेलेगिरि हिसाबै लानो हागोन आरो नैबे थांखिया जाहैबाय नैबे बड'लेण्ड फुटबल जे पिस काप बिनि गेजेरजों जोंनि गेजेराव गोजोन थासारिखौ लाबोनाय आरो जोंनि लाइमोनफोरखौ गेलेनो थुलुंगा होनाय थारैनो नैबेबायदि हाबाफारिखौ जों इयुनाव लाबाय थायोब्ला जोंनि गेजेराव साफा साफा जोङो मोजां गेलेगिरि दिहुननो हागोनखौ जों आसा खालामनो हागोन सार माखासे आगोलनि समफ्राव जिहेतु जोङो बेखौ रावबो प्रफेसनेल हिसाबै लानो हायाखैमोन आरो मिथियाखैमोनबो खिन्थु दिनैनि गेजेरावहाय जोङो जिहेतु जोंनि गेजेरावनो माखासे एग्जाम्पल दङ बे हलिचरन नार्जारिखौ लानानै बेबायदिनो गोबां फुटबल गेलेगिरिफोर जोंनि गेजेराव दा दंसै जाय बिथांमोना दिनै नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलनि खेला गेलेबाय दिनै ISL आव बाहागो लानानै दिनै गावबा गावनि जिउखौबो दानानै लानो हानाय जाबाय दा बेफोरखौ नुनानै दिनैनि दिनावहाय जोंनि गार्जेनफ्राबो गावबा गावनि गथ'फोरखौ निश्चय गेलेनायनि थुलुंगा होगोन आरो गेलेहोनो नाजागोन जों बेखौ बयखौबो खावलायगोन आरो जों बेखौ दिनैनि दिनाव नुनो मोनदोंबो गोबां लाइमोनफ्रा दिनै फुटबल गेलेनो लादों खेला गेलेनो लादों बेखौ जोङो खालि गोजोननायनि थाखाय रंजानायनि थाखायल' गेलेयाबालासिनो बेखायनो बे गेलेनायनि गेजेरजोंनो गावखौ साफा राफोद गेलेगिरि महरै दानानै गावनि लाइफखौ जाहाथे एस्टाब्लिश खालामनानै लानो हायो बेखौबो खावलायगोन बे BTR सरकारा दिनै मोनफ्रोमबो गेलेनाय मोनफ्रोमबो इभेन्ट्सखौ जोंनि BTR ओनसोलाव लाबोनायनि थाखाय थि खालामनाय जादों काबादि गेलेनाय होन बेडमिन्टन गेलेनायानो होन बे मोनफ्रोमबो बे इभेन्टफोरखौ जोंनि गेजेराव लानानै फैनानै जोङो लाइमोनफोरखौ गेलेनो थाखाय थुलुंगा होगोन आरो जाहाथे लाइमोनफ्रा बेखौनो गावनि जिउ दानायनि राहा हिसाबै लानो हायो बे थांखिजों दिनै BTR सरकारा इन्टार काउन्सिल मोनसे फुटबल टुर्नामेन्टबो खालामनो थांगासिनो दं बेखौ फैगौ बोसोरालागैनिफ्राय जागायनायनि थिरांथा लानाय जादों बेबायदिनो बेडमिन्टन गेलेनाय काबादि गेलेनाय खारनाय बायदिसिना मोनफ्रोमबो खेलाफोरखौ लाइमोनफोरखौ गेलेनो थाखाय थुलुंगा होनो बानायबाय दङ बेखौथ' नाजानो हाया जिहेतु आंखौ महरगिरि महरैसो बयबो सिनायनो हायो महरगिरि महरैसो आं इस्टाब्लिश बेखायनो आङो थैनानै थांजासिम बे हारिमुखौ गारनो हाया एलबामबो खालामलांबाय थागोन सिनेमाबो खालामनो नाजालांबाय थागोन बेखौ बुङोब्लाथ' गोलाव जागोन माबोरै फैजेननाय बे खोथाखौ बुंब्ला जायखिजाया उन्दैनिफ्रायनो हारिमुआव खोब इन्टारेस्ट दङमोन इन्टारेस्ट गोनां हिसाबै सिनेमायाव फैनायनि सिगांबो गोबां स्टेजफ्राव मोसादोंमोन बिनि उनावहाय सम थांनाय लोगो लोगो जिहेतु जोंनि गेजेरावहाय बयनिबो न'खर टिभिबो जाबाय बेनिफ्राय CD प्लेयारबो फैदोंमोन बे समावहाय एलबाम सिनेमा न'आवनो जनानै नायनायनि मोनसे खाबुखौ मोननाय लोगो लोगो जोंनि गेजेराव बयबो मानसिफ्रा बर' सिनेमा नायनो लुबैनाय जाबाय दा बेखौ नुनानै जोंबो माने थि खालामबाय जिहेतु जोंबो मोसानो एक्टिं खालामनो रोंगौ बे मोनसे कनफिडेन्सआ दं हिसाबै जोंबो माने सिनेमाखौ दिहुनजेनदोंमोन आरो बेनि उनाव रायजोफोरनि जि माने बाख्नायनायखौ नुनानै मोजां मोननायखौ नुनानै बेबायदिनि उनाव जोङो माने सिनेमाखौ बानायबोबाय थानायसै बेबायदिनो हारिमुआव फैफिननाय जादों आरो मा सिनेमाखौ बानायजेनदों होनोब्ला हायनामुलिनि सिगां मोनसे जिउआ मोनसे दिङा होननाय बे मोनसे टेलिफिल्ममोन जोङो बेवहाय ओंखारग्रोदोंमोन बे टेलिफिल्मखौ खिन्थु आं गावनो नुवाखिसै एक्टिं खालामनानै बेनि उनावनो जों हायनामुलिखौ खालामनाय जादोंमोन